नि प्रब्लेमखौ मिथिगौ जों धरना होदों मानि थाखाय धरना होदों मानो होननानै बुङोब्ला हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार फैदों जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय नन प्रटेक्टेड क्लासनि सुबुंखौ होखारनांगौ दा होखारगोन सोर होखारनांगौ जाहैदों गभर्नमेन्ट दा गभर्नमेन्टआ ओंखाराखै दा जों गभर्नमेन्टखौ होननांगोन दा सोरबा गभर्नमेन्टखौ होनोबा मुग पार्टिनि जों होनो हागौ खिन्थु मोनफ्रोमबो पार्टियाबो बर' दं राभा दं इउपिपिएलनि मानसिनावबोथ' हानि राइट्स नांगौ बिपिएफनावबोथ' नांगौ नङा होमबा आरो मोनसे खोथाखौ साननो नांगोन जों गोदो बड'लेण्ड आन्दलननिफ्रायनो आन्दलन खालामनाया सोर सोर खालामबोदों एबसु खालामदों बिएलटि भलन्टियार फर्स एनएबि दिनैसिम 10,000नि मानसि थैबाय गासिबो हानि मोन्थाय बड'लेण्डखौ मानो बिदोंमोन गुबुन हारिनि मानसिया फैजोब्बाय हाखौ सेनानै लाजोब्बाय बेनिखायनो जोंनो आलादा सेपारेट स्टेट नांगौ नङा होमबा ओमफ्राय दा बिटिआर मोनबाय दा जों दैदेनगिरिफ्रा सोर बिटिसिना प्रमद बर' जेनेबा हाग्रामाया जाहैबाय उल्था जोंनि अपोजिसन पार्टि खिन्थु अपोजिसन पार्टियाबो होननांगौ गभर्नमेन्टआबोथ' मावखानांगोन दा दाया सोर दं मोननैयावबो दं नङा होमबा मोननैजों जुजिगासिनो दङ सोरबा 17 बोसोर मा खालामदों होनो सोरबा होनो 16था डिपार्टमेन्ट हरदों 16-17 जागासिनो बे मा मोजां जादों गेजेराव नांलायगासिनो जोंहा रायजोआसो गेजेराव थांगासिनो हा हु जोंनि राइट्स गैला दाया सोरनि अब्ला जों मानो भट होदों ओंखायनो प्रमद बर'खौ खावलायदों दा नोंनि गभर्नमेन्ट नों एबार ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ नोंसोर इभिकसन खालाम नङाबा नेक्स्टआव जारला दं जोंबो नोंसोरनो प्रमद बर' इउपिपिएलनो भट दाहो जों होननो हागौ खोनाबाय गोसोआव मोजाङै सोनानै ला ओमफ्राय बिपिएफनि हाग्रामा सारखौबो गुरै खावलायो नोंथाङाबो दायथ' दं अबिसनाबो दायथ' दङ नोंथाङाबो आवाज होनांगोन बेनोसै गोजोन्थों जों रायज्लायबाय दा बेसेबां अर्गानाइजेसन दङ दा दिनै लादों नेक्स्ट जों आरो लाबाय थागोन जेरावबो लागोन बरमा उदालगुरि नङाबा गुवाहाटियाव लागोन डिस्ट्रिक्टआव लागोन डिस्ट्रिक्टआव लायोबा जों अल आसामनि गासिबो जनजाति जों फैजोबगोन बे आरो जोंनि माबाया जोबनाय नङा कन्टिनिउ जों स्टेप बाय स्टेप लाबाय थागोन आरो जुदि मानियाबा जोंथ' माबा मोनसे बेबस्था खालामनांगोन उफाय गैया बेबस्था जों माबा मोनसे लागोन जों बेनोसै गोजोन्थों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन